दिनैनि हाबाफारिनि बेलायाव मा बुंनो सानो? दिनै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सस्त्रपारा ओनसोलाव मोनसे मेलेमजिबिफोरजों सावरायमेल जोङो खुंदों आरो बे मेलेमजिबिफोरनि गेजेरजों जोङो सावरायनायनि मेन ओंथियानो जाबाय समाजारि जेंनाखौ बोरै फोसाबनो आरो बोरै जोङो जौगाखांहोनो बेखौ लानानै जोङो बे सावरायमेलखौ खुंनाय जादोंमोन आरो जोङो बे सस्त्रपारा ओनसोलाव 28टा गामिफोरनो जोङो लाइजाम हरदोंमोन आरो बेबायदिनो 28टा गामिफोरनिफ्राय बबेबा गामिनिफ्राय सासे बबेबा गामिनिफ्राय 7 10 जन बेबायदि जोङो थांखिनानै लिंदोंमोन आरो बेबायदिनो नुजाथिफैदों जायनियावनो लाइजाम गोग्लैदों बिथांमोना जोंनि सावरायमेलाव बाहागो लाफैदों आरो खुबै मोजां दिनैनि सावरायमेला जानानै थांदों। दिनैनि नैबे सावरायमेलाव मोनसे प्रस्ताबआव फैदों जे बे ओनसोलावहा मा जेंना दङमोन बेखौ जोङो सावरायदों आरो बिथांमोननि लाबोनाय बायदियै जेंनाखौ खोन्थानाय बायदियै बे ओनसोलाव जौ लोंनाय, जुवा गेलेनाय, ड्राग्स बाहायनाय, डेनड्रेड सोबनाय, जौ फाननाय, गान्जा फाननाय, सासे हौवा बिफा महर बैसोनि मानसिया बा बिफा मानसिया सोरबा हिन्जावखौ लाना खारनाय, सासे बिमाया सोरबा हौवाजों खारफालांनाय, बेफोरबायदि समाजनि जेंनाफोरा बे ओनसोलाव मोगा मोगि जानानै दङ। बेफोरखौनो बोरै फोसाबनो जों सावरायलायबाय। सावरायलायखांनायनि उनाव मोनसे हिदान्त फैबाय, मोनसे थांखियाव फैबाय जे मोनसे कमिटि दानांगौ। दा फैबाय थानाय समाव बे 28टा गामिजों लोगो नांनानै मोनसे गामिनिफ्राय 10 जनै लानानै 28टा गामिजों लोगो नांनानै बेयाव मोनसे कमिटि दाफुंजागोन आरो आसा खालामदों बे कमिटिया माखासे आयेनफोरखौ बानायनानै लागोन। बे आयेनखौ जायानो बारसिगोन। बे आयेन बारसिब्ला बिनि पानिशआ मा जागोन, बिनि साजाया मा जागोन, बिनि फिननाया मा जागोन बे कमिटियानो दागोन आरो फैबाय थानाय समाव बे थाबैनो बे कमिटिखौ दानानै बे ओनसोलखौ फोसाबनो जोङो थांखि लादों। आरो बेजों लोगोसे सार जों गोबां दिनै नुनो मोनबाय नोंथांमोना खम समायावनो गोबां बिदि गामि हाबखावनानै एवारनेस प्रग्राम नोंथांमोना प्रजेक्टखौ साक्सेसफुल नुबाय थादों। निस्सय जोङो खस्थ' खालामदों। फुंनि सिखारनायनिफ्राय लानानै मोनानि 8टा 9टाहालागै जोङो जोंनि समाजखौ फोसाबनायनि खामानियाव जों मुखुब जानानै दङ। दिनै जोङो गिबि खेब बे सस्त्रपारा ओनसोलाव बेबायदि मेलेमजिबिफोरजों सावरायनाय मेलखौ लादों आरो कमिटि दानायनि प्रस्ताबआव फैदों आरो बे मोन्थोरजों एबा बेबायदि खामानिखौ जोङो सारा बर'लेण्ड हालामाव बा जेरावनोखि बर' रायजो राजाफ्रा रायजो जानानै दङ, आउट अफ बिटिएडि बा आउट अफ बिटिसि जेरावखि बर' रायजो राजाफ्रा थुबुर जानानै रायजो जानानै दङ, मोनफ्रोमावबो जोङो बेबायदि सावरायमेलफोरखौ खुंफुंलांगोन आरो मोनफ्रोम जायगाफोराव बेबायदि कमिटिफोरखौ जोङो दालांगोन। दानानै जोंनि समाज बेबस्थाखौ जोङो थिग खालामनो थाखाय बारग' एनडिएफबिफ्रा जानजि खाफ्रादों। बेजों लोगोसे सार जों गोबां बेबायदिनो दायो नुनो मोनदों जेरै जोंनि बर' समाजावहाय गोबां गुलाय गुजाय ड्राग्स एडिक्टेड आरो न'खर जानाय न'खर बायनानै गोबां बेबायदिनो गुबुन हिन्जावा गुबुन हौवाजों दोनखारलायनाय गथ'फोरखौ हालाय-हाफाय खालामनाय नुदों। नोंथांमोना बेनि बेलायाव माबाफोर स्ट्रिक्ट एक्सन लागोन होनना नोंथांमोना माबाफोर सानदों बा माबाफोर बिनि सायाव नायबिजिरदों नामा? निस्सय जोङो सावरायलायबाय थादों। बिनि एंगोलाव जोङो आयेन बानायनो नागिरदों। जुदि सोरनिबा गथ' गोनांखा बिफाया सोरबा गथ' गोनांखा बिमाखौ लानानै खारदोंबा बिनि बेलायाव मा एक्सन लानांगौ बेखौबो जोंहा आयेन थागोन। जों बेबायदि आयेन एक्सपार्टफोरजोंबो सावरायनायनि गेजेरजों थाबैनो जोङो माखासे आयेनफोरखौ बानायगोन आरो बे आयेनखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखायनो जोङो कमिटिखौ दागोन। मोनफ्रोमबो एलेकायाव दा जेरै सस्त्रपारायाव दाबाय, बेबायदिनो फैबाय थानाय समाव जों कुबेरआलियाव दागोन, बर्नगावआव दागोन, आमजुलियाव दागोन, आम्बागावआव दागोन, हरसिंगायाव दागोन। थिग बेबायदिनो उदालगुरिखौ जों कभार खालामगोन आरो उदालगुरिल' नङा, चिरां, बाक्सा, क'क्राझार, सनितपुर, गहपुर जेसेबांखिनि बर' रायजो राजाफ्रा रायजो जादों बेयावनो जों बेबायदिहै समाज फोसाबनाय मोनसे कमिटिखौ जोङो दागोन आरो बै आयेनखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बिथांमोननो जोङो मोनसे क्षमताखौ होगोन आरो बिनि आन्दोआव बा बिथांमोनजों लोगोआव बारग' एनडिएफबि, एक्स एनडिएफबि, इउनाइटेड फार्म आरो CCBIAआ लोगोआव थाफाबाय थागोन। सार बेजों लोगोसे माबा सानदों नामा बिदिनो गोबां दा ड्राग्स एडिक्टेड जानायफ्रा बे बेसाद मुवा मानिफ्राय सफैयो, सोर साप्लाय होयो, मानिफ्राय फैयो बेफोरखौ नोंथांमोना नायबिजिरगोन बा बेफोरखौ स्ट्रिक्ट एक्सन लानाय जागोन होननानै नोंथांमोना सिन्था दंना खालामदों नामा? नंगौ, जों प्रेक्टिकेल जों गोबां बेबायदिनो ड्राग्स फालांगियारिफोरखौ हमबोदों, पुलिसनो हरदों, नाथाय 3 मासनि गेजेरावनो बिथांमोना उदां जानानै फैनायखौबो जों नुनो मोनदों। दा बिनिखाय जोंहा सासन बेबस्था पुलिसफोरनि आखायावबो जों बांसिन फोथायनाया गैया जालांदों। बेफोरनि थाखायनो जों कमिटिखौ दादों आरो जों बिनिख्रुइ रासिन आयेन बानायनो हागोन नामा
रासिन मोनसे आयेन बानायनानै जोंनि समाजखौ फोसाबनो हागोन नामा बेखौ जों नोजोर बोदों आरो जों मिथियो ड्राग्सआ अबेनिफ्राय फैदों गान्जाखौ सोर लाबोदों सोर सोबदों सोर अबेनि फैसा मोननानै सोबदों बेफोरखौ सेन्था जोङो मोनथिगासिनो दङ आरो बेफोरखौ जोङो मोनसे मोजां प्लेटफर्माव लाबोनो नाजागासिनो दङ जायफोरा ड्राग्सनि फालांगि खालामबाय थादों बिथांमोनखौ जाहाथे जोंनि पार्लायाव गोग्लैया दानिफ्राय जों साबधान जानो थाखाय खावलायदों जायफ्रा गान्जा बेपार खालामबाय थादों गोरलै गोरलै गथ'फोरनो गान्जा रानबाय थादों दानिफ्राय जों हजागता जानो थाखाय जों खावलायदों जाहाथे जोंनि जाजमेन्टआव गोग्लैया आरो जोंनि जाजमेन्टआव गोग्लैयोबा बिनि फिथाइया उनाव मा जागोन समाजसो खोन्थासिगोन